बाला गोलाव गोलाव। बियो मिथिबाय बुन्दा जायोनो जोंनि कमेडियाव। ओमफ्राय आं एक्टर आंखौ गावनो बुंबाय एक्टराव दोनगोन। ओमफ्राय फेरसे होजाबाय गाबबायनो। ओमफ्राय दा नायलाय मानसिया गोजा जाजोब्बाय। ए ओमफ्राय दा मा सोलिगासिनो? जाला फाग्ला मोदाय नांनायफोर बायदि मानसिया हमथाबो हमथाख'नो हाला। जोंनिनो एनबि प्रडाक्सन माबानि फेमिलिनि गुन्दा लिडारमोन बियो। ओमफ्राय हनै फाग्लाया माबा मोदाय नांनायाव हमथानायफोर बायदि मोनबाय। जय महाभारत नारायण साला खाथि बासुगाव मोनामखाबाय मानसियाथ'। नारायण सारबिन्दो मोनामखायो। ए आयु गसिगोनलै मानसिया। आयु गसिगोनलै। आयु होबाय दोला होजोब्बाय। दोला होजोब्बाय बेखौ दलाव दोनदालां। दोला जोब्बाय नै बिथां। आंखौ दोला होजोब्बाय फाग्लासो। दोला होजोब्बाय नै। माबायदि मोनदों ओमफ्राय दा बिथाङा? र' आं दायो खोन्थासै। देनजारलै मानसिया मानिनांगोन। गावबाय। सुइस अफ जायाखै, सुइस अफ जायाखै। मा सुइस अफ गावबायसो। गावबाय नै। टेम्पारसो गावदों। टेम्पारसो गावदों बिथांमोन। मोजाङै नायलांबाय था फारि फारियै। गराय गुन्दासोखा। ए गराय गुन्दा। नायग्राफ्रा बिथांमोन। बिथाङा जोंखौ एसे फोरमायदो। नायग्राफोर बिसोर नायग्राफोर। बिकासा माबा मानसि अरना सोलोंदों फाग्लाया। ओंखारबाय नामा नायफैलाय? जों थैयाथ' ओंखारबायमोन एसे जारोन जारोननो। एबं अयं जयं नों गुरु 50 कि 50 दाखिना। बिदि फासि होसै बेखौ। जाम्बा जाम्बा होननो मानसिया। बिदि फासि होसै बेखौ। आंथ' गावखौ ओरै खुला बाहायो। दा बेयावनो डाइरेक्टरा जिलांजोबसिगोनसोनो। खारदोथ' नों खारखादो आंबो खारसै। खारबाय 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 खारगासिनो दं। नै खारनो नागिरदों बिथांमोन। खारगासिनो नै बिथांमोना। खारनानै ओरै फैजोब्बाय। नै नै खारगासिनो बाव गलाफ्रा खारगासिनो बाव। खारदो खारदो। नै नै बे गथ'आ खारबोगासिनो। बे गथ'आ नै खारबोबाय। खारबोबाय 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 खारबोथारबाय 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 खारबोथारबाय।